बे जोंनि बे बिटिआर सुक्ति खालामनाया जोंनाव गिदिर मोनसे माने खैफोद जोंनि गेजेराव लाबोदों गिदिर खैफोद क'क्राझार ओमफ्राय चिरां जिल्ला बेखौ कमलतापुर रायजोआव सोसनगोन होनना बुंदों बे भारत सरकारा 26 जानुवारिनि सिगां कमलतापुर रायजो राजबंसिफोरनो होसिगोन बेललिहैनाय मेम'रेन्डाम बेललिहैनाय मेम'रेन्डामखौ गावसोरनो स्वीकार खालामदों जे माने माबाया कान्ट'नाल मेसआ बर' मानसिमोन आरो कमलतापुर रायजोनि फाउन्डार किंआ बर'मोन होननानै बे गावसोरनो स्वीकार खालामनानै लिरनाय दङ नैबेयावनो कमलतापुर रायजोआ जोंनिसो बर'फोरनि बेखौ कच राजबंसिफ्रा बिनो हाया ओंखायनो कच राजबंसि होननाय जाथि गैया आबल मोनसे मुखा गाननानै जाथिनि परिचय गैयाजासे जाथिनि जेबो परिचय गैया 2 नम्बरनि परिचयजों रायजो जाया मोनसे सुक्ति जोंनि भुल बियो दा दिनै बेफोरनि थाखाय जों दिनै गुबुनफ्रा जोंखौ नाख्रेबनो बोलो मोनदों गुबुनफ्रा दिनै बे जायगायाव हाबफैनानै कमलतापुर रायजो बे जायगायाव जों नांगौ होनब्लाबो सुख मोनदों दा मा दङ जोंनाव बुंनाय जायो बर' लिडारफोरना ओरैबायदि माने मा होनो बेखौ एखेबारे अगियान मानसिफोरानो बर' लिडारफोर दङ आरोखि बर' लिडार जोंनि गेजेराव दङ आरोखि अगियान मानसिफोरानो बावैसो सिगां केएलअनि सेनाध्यक्ष सुर्य घोषआ बे बुंना लादों जे भारत सरकारा 26 जानुवारिनि सिगां कमलतापुर रायजो राजबंसिफोरनो होसिगोन आरो बेखौ थाबैनो 26 जानुवारिनि सिगांनो फोसावसिगोन होननानै बे बाथ्राखौ बे बुंदों दा बे बाथ्राखौ लानानै जोंनि जनजाति सुरक्षा मन्थ्रनिफ्राय जोङो कमलतापुर रायजोनि बेरेखा जोङो बाथ्रा बुङो कमलतापुर रायजोखौ जों जाहोआ जानो मोना आरो कमलतापुर रायजोआ खुनु बेहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डबो गैया आरो कमलतापुर रायजोखौ दाबि खालामनायनि कच राजबंसिफ्रा खुनु अधिकारबो गैया दा जोङो बयबो मिथिनांगौ जे कमलतापुर रायजोआ सोरनि ओमफ्राय जों बेखौ मिथिनांगौ जे कच राजबंसि जाथिया सोर दा जों बेखौ गासैबो मिथिनांगौ बेनिफ्राय जोङो बे कमलतापुर रायजोखौ जों मानो अप'ज खालामदों मानो जानो होआ जों बेयाव दिनै जों ज' जालायनांगौ दा जाबाय कमलतापुर रायजोनि फार्स्ट फाउन्डार किंआनो गायसनगिरि राजानो जोंना बर' राजा मेस राजामोन बे कान्ट'नाल मेसमोन बेखौ होनना बुंदों बेखौ जों बुंनाय नङा बियो बे हिस्ट्रियानफ्रा बुंनानै गालांदों आरो गोबां आसामनि जायनाखि माबाफोर बुरन्जिगिरिफोर बिथांमोना बेखौ माने एडमिट खालामदों स्वीकार खालामदों आं मोनसे कट खालामना होनाय बुंनाय मोनसे बे जाहैबाय माबाफोर मेम'रेन्डाम हैनाय बे माबानि सनिया कसारिफोर माबानो हैनाय दिल्लीयाव हैनाय मेम'रेन्डामखौ गावसोरनो स्वीकार खालामदों जे माने माबाया कान्ट'नाल मेसआ बर' मानसिमोन आरो कमलतापुर रायजोनि फाउन्डार किंआ बर'मोन होननानै बे गावसोरनो स्वीकार खालामनानै लिरनाय दङ नैबेयावनो आं बेखौ फरायना होनोसै आरोखि जे 1300 শতিকাৰ प्रथम भागत ক্ষমতা ৰাজ্যৰ ৰজা আছিল নীলধ্বজ এই নীলধ্বজ ৰাজা মেছ ৰজা আছিল তেওঁৰ নাম एकम' कान्ट'नाल मेस माने बिनि नामा कान्ट'नाल मेस बेखौ होनदों आरोखि दा गथे हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड फैब्ला बे कमलतापुर रायजोआ जोंनिसो बर'फोरनि बेखौ कच राजबंसिफ्रा बिनो हाया दा बिनिफ्राय दाना फैदो जोङो बे कच राजबंसिया सोर दा जों बेखौ दिनै एसे बुंनो हायो आरोखि कच राजबंसि होननाय खुनु जाथि गैया कचफ्रा आलादा राजबंसिफ्रा आलादा कचफ्रा जाबाय टिबेट' बार्मन फेमिलिनि बर' ग्रुपनि मानसि दा बिसोरो बर'जों गोरोबो रावाबो गोरोबो कचफोरनि रावा एखे ग्रुप खिन्थु राजबंसि होनब्ला राजबंसिया आलादा मोनसे भाषा रायलायग्रा जाथि बे जाथिया भाटिया बांला भाषा रायलायग्रा मिक्स जाथि बिसोरो गुबुन गुबुन हारिजों मिक्स जानाय मिक्स जाथि बिसोरनि भाषाया जोंनि टिबेट' बार्मन फेमिलिजों बिसोर गोरोबा आरो बिसोरो आसामाव बिसोरो अबिसि ओमफ्राय बिसोरो वेस्ट बेंगलाव SC शिड्युल कास्ट दा बिसोरहा खुनु माने जाथिनि मोनसे डिस्टिंक्ट मोनसे परिचय गैया दा कच राजबंसि होननाय जाथि गतिके गैया कच राजबंसि होननाय बे बुंनानै लानाया बे माने सद्मबेशी नाम बे माने मुखा खोबनाय नाम बे कच राजबंसि होननाय खुनु जाथि गैया दुइ मुखिया माने भाषा बुंग्रा खुनु बिमायानो जन्म होआ फारसे कच भाषा बुंग्रा
फारसे राजबंशी भाषा बुंग्रा बिदि जन्म रावबो होआ दा ओंखायनो कच राजबंशी होननाय जाथि गैया दा राजबंशी होनब्ला दा बै बाहेरानिफ्राय थाफैनाय रंपुर मैमनसिं बायदिनिफ्राय खानानै थाफैनाय बेफोरखौसो राजबंशी होननानै बुङो बिसोरहा खुनु अस्तित्व गैया बिसोरहा आरो बिसोरहा राजानि बंसजोंबो जायफोरा गावसोरखौ बुंना लादों जे जों राज परियालनि मानसि होनना लादों सोर राजानि बंस बिसोरलाय अबे राजानि बंस दा बिसोर बेखौ बुंनानै लानो हाया सोर राजाया एफा बुरजा फिसा जन्म होआ जे राजबंशी जाथि बिसोर जन्म होआ अबे राजा जन्म होआ बिदिखौलाय बे ओरैनो गावजों गाव बुंनानै लालाबायनाय राजानि बंस राजबंशी माने राजानि समाव बिसोरो राजानि सुजुग लानो थाखाय गावसोरनो जोंबो राजानि बंस होननानै लानाय बे जाथि बियो बेहा खुनु डिस्टिंक्ट मोनसे परिचय बेहा गैया दा राजबंशीया माने बाहेरानिफ्राय फैनानै थाफैनाय माने फिसा खुनु परिचय गैया जाथि परिचय फिसा गैया हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डबो गैया फिसा दा गथिखे बिसोरो राजबंशी जाथिया खुनु माने बे कच होननाय जाथिजों फिसा जेबो सोमोन्दो गैया ओंखायनो बिसोर कच राजबंशी होननानै बिसोरो कमतापुर रायजो बिजानि फिसा अधिकारबो फिसा गैया दा बिसोरो माने नैबे माबाखौ बुंनो लादों बिसोरो कुचबिहार रायजोनि बाथ्राखौ बुंदों बिसोरो कुचबिहार रायजोआ माने राजबंशीफोरनिमोन ओरैनो लानो लादों कुचबिहार रायजोआ खुनु प्रकारै राजबंशीफोरनि नङा कुचबिहार रायजोआ मेसफोरनिसो रायजो बिनि गायसनगिरि राजानो जोंहा हावरिया मेस सिखोनाजारनि हावरिया मेस बे हावरिया मेसनि बंसफ्रानो कुचबिहार रायजो खुंदों दा गथिखे बे कुचबिहार रायजोखौ बिसोर माने क्लेम खालामनो हाया आरो बिसोर बुंदों कुचबिहार माने जायनाखि मार्जार एग्रिमेन्ट बे मार्जार एग्रिमेन्टआव सि केटेगरियाव गावसोरनो राजबंशीफोरनो माने इउनियन टेरिटरि होनायनि माने माबा दं क्लज दं होनना बुंना लादों खिन्थु बे कुचबिहार मार्जार एग्रिमेन्ट जायनाखि 1949नि 8 आगस्ट जादोंमोन बे 1949नि 8 आगस्ट जानाय बे कुचबिहार मार्जार एग्रिमेन्टआव बे खुनु माने राजबंशीफोरनि नाम बन्द'आनो गैया जेबो गैया बिसोरनि नामखौ माने खुनु उल्लेख खालामाखै आरो बिसोरनो होगोन होननाबो बाथ्रा बुङाखै जेबो गैया माथ्र राजाया बे कुचबिहार मोनसे डिस्ट्रिक्ट जानानै थानायनि उनाव कुचबिहारा मोनसे डिस्ट्रिक्टबो जादोंमोन बे डिस्ट्रिक्ट जानानै थानायखौ राजाया माने इन्डियान गभर्नमेन्टनो बेखौ माने माबानानै एग्रिमेन्ट खालामनानै हगारना होदों आरो बे इन्डियान गभर्नमेन्टजों बे कुचबिहार डिस्ट्रिक्टआ साबिल जादों आरोखि बे खुनु राजबंशीनि बाथ्रा बेयाव गैया दा गथिखे बे राजबंशी होननानै गावसोरखौ बे कुचबिहार रायजोखौ दाबि खालामनायनि फिसा अधिकार गैया राजबंशीया बिदि माने डाबल मोनसे मुखा गाननानै जाथिनि परिचय गैयाजासे जाथिनि जेबो परिचय गैया 2 नम्बरनि परिचयजों रायजो जाया बे 2 नम्बरनि परिचयजों रायजो बिदिनो बिसोर हाया अधिकार गैया फिसा दा हयथ' भारत सरकारखौ बिसोर मिसलिड खालामदों आसाम सरकारखौ बिसोर मिसलिड खालामदों ऐतिहासिक कमतापुर बुंनो हादों ऐतिहासिक कमतापुरनि बेकग्राउन्डथ' जोंनिसो आं दहाय बुंनाय जाबाय आरोखि जोंनिसो बर'फोरनिसो दा जिनिसा बाथ्रा जादों मा जोंनि बर'फ्रा रावबो माने स्ट्रं नङा जोंनि बर'फोरनि माने माबाफ्रा स्टेन्डफ्रा बिराद लोरबां दुरबल जोंनि बर'फोरनि जायनाखि माने स्टेन्डफोर बे स्टेन्डफ्रा लोरबां राजबंशीफ्रा जेखौ बुंना लादों बेखौनो जों मानसिफ्रा काउन्टार होनो रोङा बिसोर जेखौ बुंदों बेखौनो जों गनायनानै लाबोदों बेखायनो बिसोर लामा मोन्दों बिसोरो लाइ मोन्दों बिसोरो बुंना लानो थाखाय रावबो अफस खालामग्रा गैयाब्लालाय माथोफालाय दिनै जाय राजानि बंस कुचबिहार राजानि बंस बे राजानि बंसआनो सिरि थायोब्लालाय माथो दा राजानि बंस नङि मानसिया दिनै बुंना लाबाय गावसोरखौनो माने कुचबिहारनि राजानि बंस होनना बुंना लाबाय दा जों जुदि स्ट्रं जानायमोनब्ला जों गाबथाबायमोनब्ला आगोलनिफ्रायनो कमतापुर रायजोआ जोंनिसो होननानै जों जुदि बुंनो हानायमोनब्ला बे कुचबिहार रायजोआ जोंनिसो होननानै बुंनो हानायमोनब्ला अब्ला कमतापुर रायजो बिनायनि फिसा साहसआनो फैयामोन आरोखि दा जों जेबो बुङाखिसै जों बिसोर बुंनायखौ जों काउन्टार होआखिसै ओंखायनो बिसोर सुजुग मोनबाय थाबाय आरो बुंनो बे कमतापुर रायजोआ जोंनि कुचबिहार रायजोआ जोंनि बे बाथ्राखौ बिसोर बुंबाय थाबाय आरोखि दा ओंखायनो जोङो माने बेखौ माने माबायो जों काउन्टार होयो बे कमतापुर रायजो कुचबिहार रायजो बे बिसोरनि नङा राजबंशीबो नङा बे बर'फोरनिसो जों बेखौ माने फुरा माने जोङो अपस खालामो आरो खुनुदिन कमतापुर रायजो जानायखौ जों माने सापर्ट खालामा बेखौ जों होबथायो आरो लोगोसे जायनाखि दा बुंदों माने क'क्राझार ओमफ्राय चिरां जिल्ला बेखौ कमतापुर रायजोआव सोसनगोन होनना बुंदों जों बेखौ स्ट्रंलि अपस खालामो जों जानो होआ बेखौ 1 इन्सि हा जों हगारनाङा आरो बर'फ्रा जों ज' जालायनानै गाबथारनांगोन बेथ' खुनु मार्जाराव इनक्लुड जाखाखैबो जेबो गैया बे कुचबिहारल'सो बे कुचबिहार एरियाल'सो बेजों जोंहा नैबेजों खुनु सोमोन्दो गैया बे बिटिसि एरियाजों क'क्राझार ओमफ्राय माबाजों बे सोमोन्दोआ गैया दा गथिखे बे एरिया मोननैखौ जे सोसननो नागिरदों बेखौ जों स्ट्रंलि अपस खालामो जानो होआ आरो जोंनि माबाफ्रा बर'नि आफादफ्रा ज' जानानै स्ट्रंलि गाबथारनांगोन बुंनांगोन आरो बेनो जों बुंनांगोनसो बे कमतापुर रायजोआ राजबंशीबो नङा बर'फोरनिसो जों बेखौ बुंनांगोन कुचबिहार रायजोआ राजबंशीबो नङा बे बर'फोरनिसो बेखौ जों नेताफ्रा स्ट्रं भाबै बुंनांगोन बे दुरबल स्टेन्ड लानाय जाया
जे कमतापुर रायजो जायोब्ला बे बिटिसिखौ जों सोसननो हाया होनलाबायनाय अबेबा धुबुरिखौ जों सोसननो हाया बिसोर मा लायो लाहैथों खुनु खोथा गैया कमतापुर रायजोआ जोंनि बर'फोरसो बे राजबंशिबो नङा जों बेखौ स्टेन्ड लानांगौ जों बुंनांगौ आरो दिनै नों बोरै कचबिहार कचबिहार रायजोजोंनो कमतापुर रायजोजोंनो दिनै बोरै चिरां आरो क'क्राझारखौ बोरै सोसननो नोङो जे चिरां आरो क'क्राझारा अलरेडि 6 सिडुल एरियायाव मोनसे एडमिनिस्ट्रेसन कनस्टिटिउसनाव सोना हाखाबाय बेखौ हाबखाबाय बिटिसिआव हाबखाबाय बे हाबखानाय बिटिसि एरियानिफ्राय नों बोरै दानख'नानै बोरै कमतापुर रायजो दानख'नानै हरनांगौ जों बेखौ बोरै सैज्य खालामनांगौ बर'फ्रा बोरै सैज्य खालामनांगौ बेखौलाय जों खुनु दिन सैज्य खालामनो हाया दा दिनै दुखुनांथाव बाथ्रा मा जादों मा बुंनांगौ बाथ्रा मा जादों मा जे जोंनि बे बिटिआर सुक्ति खालामनाया जोंनाव गिदिर मोनसे माने खैफोद जोंनि गेजेराव लाबोदों आरोखि गिदिर खैफोद बे गिदिर खैफोदा जाहैबाय जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जे गामि दानख'नाय जे माने क्लज मोनसे सोना होबाय जे बिटिआरनिफ्राय गामि दानख'नो हागोन जाय अबर' गामिफोर सिमाङाव नांजोबनाय अबर' गामियाव दानख'नो हागोन बुंनाय लोगो लोगो दिनै मा जादों बे क'क्राझार जिल्लानि ओमफ्राय चिरां जिल्लानि माखासे जायगाफ्राव सिमा बिटिसि सिमाजों आउटसाइड बिटिसि सिमाजों नांजोबनाय बे जायगायाव अबर' गामि मेरला दं राजबंशि गामि मेरला दं आरो बे फैयै फैयै क'क्राझाराव ओरैखोरै नै माबासिम नांफैबाय बिसोरो माने कालिफुख्रि नांफैजोब्बाय ओरै बासुगाव नांफैबाय बिआरपिएलसिम नांफैबाय बिसोरो दा अब्ला बिसोर मोनसे सुजुग लाबाय बिसोर बेखौ लानानै नोंसोरनि बिटिआर सुक्तियावनो गामि दानख'नायनि क्लज दंखायो दा अथे जोंनो बे जायगाखौ नोंसोरो होआ होननायनिफ्राय अधिकारानो गैया दा नंगौबो जोंहा मरेल राइटबो दिनै गैया जायफ्रा सुक्ति खालामलाबाय बिसोर खुनु मरेल राइट गैयै जाबाय दिनै बादा होनायनि नोंसोर दानख'नायनि सुक्ति खालामलाबाय जेब्ला नोंसोर माबे खोथाजों दिनै बे एरियाखौ माने सोसना कमतापुराव जों हरा नों बोरै बुंनो दा मोनसे सुक्ति जोंनि भुल बियो दा दिनै बेफोरनि थाखाय जों दिनै गुबुनफ्रा जोंखौ नाख्रेबनो बोलो मोन्दों गुबुनफ्रा दिनै बे जायगायाव हाबफैनानै कमतापुर रायजो बे जायगाखौ जों नांगौ होनलाबायनो सुखुब मोन्दों ओंखायनो जों दिनै समाव गोदै लानो नाङा गासैबो आफादा ज' जानांगौ गासैबो आफादा अपज खालामनांगौ दा जों मिथिगौ कमतापुर रायजोआ जाखाथारा एखेबारे जानाय नङा बेहा खुनु हिस्ट्रिकेल खुनु बेकग्राउन्डबो गैया बेहा खुनु राइट्स गैया बिनायनि फिसा जाथिनि खुनु परिचय गैया कच राजबंशि जाथिनि खुनु परिचय गैया बे कच राजबंशि जाथि परिचय गैयि हारिया कमतापुर रायजो बिनायनि खुनु अधिकार गैया जाया बे जिनिसा जाया दा बेथ' थिगबो गैया बुजिनो हाया माबे समाव माने पलिटिकेल माबे समाव चेन्ज जायो मा खालामनो नागिरो जों बुजिनोबो गोब्राब जायो बेखायनो जोङो बयबो ज' जालायनानै बेखौ होबथानांगौ जानो होनाङा जों बेनि थाखाय स्टेन्ड लानांगौ दा जों बयखौबो जों लुबैयो ओमफ्राय लोगोसे नैबे राजबंशिफोरनि बाथ्रा बे जावले जावलेसो बिसोर बुंबाय थायो जे कमतापुर रायजो कचबिहार रायजो राजबंशिनिसो होनबाय थायो बेखौ जोङो एखेबारे जोंहा माने हिस्ट्रिकेल माबाखौ जों फरायनांगौ आरोखि जोंहा गियान थानांगौ जोंनि हिस्ट्रिया मा बर'फोरनि हिस्ट्रिया मा जों बिनि प्रति नलेज थानांगौ जों सम सम जों बड'लेण्ड इउनियन सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय अनेक समाव जों स्टेटमेन्ट होदों बे कचबिहार रायजोआ बर'फोरनि कमतापुर रायजोआ बर'फोरनि बे बाथ्राखौ जों बुंदों आरो बेनो जों कचबिहार राजानि बंश कचबिहार राजानि बंशखौनो जों स्टेटमेन्टबो होबाय थादों बिसोरखौ पलिसि होदों दाबो मेस जोंहा माने बंश दाबो दं कचबिहार राजानि बंश मेस बिसोर साथालियाव थायो बिसोर बर' भाषानि माने रायलायो बिसोरनि गाननाय जोमनायफ्रा दाबो बर'आनो जोब बेखौ जों अनेक बुंबाय थाबाय प्रकास खालामबाय थाबाय दा जों बिसोरखौ लानानै जों दिनै माने स्ट्रं जानो हानांगौ दा जों मानसिया दुरबल एखेबारे खुनु स्टेन्ड गैया जोंनि मानसिया मा दङ जोंनाव बुंनाय जायो बर' लिडारफ्रा ओरैबायदि माने मा होनो बेखौ एखेबारे अगियान मानसिफोरानो बर' लिडारफ्रा दङ आरोखि बर' लिडार जोंनि गेजेराव दङ आरोखि अगियान मानसिफ्रानो जे जोंनो हिस्ट्रि नाङा बुरुन्जिखौ जों मा खालामनो बुरुन्जिजों रायजो मोना होनलाग्रा जोंनि बर'फोरनि गेजेराव दङ आरोखि अगियान बेफोरो अगियान नेताफ्रा बिदिखौ बुङो जोंनो बुरुन्जि नांगौ दिनै बुरुन्जिनि थाखाय दिनै माने पृथ्वीयाव दावहा जागासिनो दं गावबा गाव माने देशखौ माबानो थाखाय दिनै जुद्ध जागासिनो दं गावबा गाव जाथि गायसननो थाखाय बुरुन्जिनि थाखाय दिनै नाजागासिनो दं बुरुन्जिया जोंनि सिनायथि जोंनि परिचय बेनो जोंखौ थुलुंगा होयो दावगानो थाखाय जाय जाथिया माने बुरुन्जि गैया बे जाथिया थांनानै थानो हाया बे दावखोनो हाया जेरावबो बेखायनो जों बुरुन्जिखौ नांगौ जों बुरुन्जिखौ गाबथानांगौ दा जों बुरुन्जिखौ मिथिनांगौ दा देख जों मिथिबाय जेराव दा जों जा बुंगासिनो दं बर'नि जोंहा माबा दं होननानै राजा दङ राजा मक्सा दाबो होननानै दा बेनोथ' जोंखौ दिनै माने जोंखौ माने जाथिजे जोंहा मोनसे गिदिर हारि जों जे बिराद गिदिर हारिमोन बेखौ दिनै बेनोथ' फोरमान होबायना दा बेनोथ' जोंनि राव हारिमु थुनलाइ बेनोथ' जौगादों जोंखौ आरो बेजोंथ' जों दिनै मोन्दों बिटिसि मोन्दों जोंनि रावाबो 8 सिडुल हाबदों ओरैनोथ' हाबाखै नोङो ओरैनो बिटिसि मोनाखैथ' बे जायखि राजानि बेकग्राउन्ड रायजोनि बेकग्राउन्ड दं जोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्ड दं जों बेफोरखौसो मोन्दों ओंखायनो जों बेफोर हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ जों लानानै जों दिनै बयबो ज' जानांगौ नांनांगौ जों बुंनांगौ बयबो बुंनांगौ कमतापुर रायजोआव जों जाहोआ बेखौसो बुंनांगौ कमतापुर रायजो बिनायनि राजबंशिफ्रा अधिकार गैया जों बेखौसो बुंनांगौ कमतापुर रायजोनि बेकग्राउन्डआव बिनि गायसनगिरि राजानो बर'सो जों बेखौ दिनै फुरा इस्टाब्लिस खालामनो हानांगौ
आरो नों नै माखासे लेखायाव आङो एसे फरायनो सानदों आरोखि राजबंशिनि सोमोन्दै मा बुंदों राजबंशिखौ बुंदों नैबे माबायाव कुचबिहार स्टेट एन्ड इट्स लेन्ड डेभेलपमेन्ट सेटेलमेन्ट बेयाव माने नैबे लेखायाव बे राजा हरेन्द्र नारायण चौधुरी राजा हरेन्द्र नारायण बे गावनो लिरहोदों कुचबिहार राजाया राजा हरेन्द्र नारायणआ गाव लिरदों हरेन्द्र नारायण चौधुरी होननाय सासे बिराद गिदिर लिरगिरि बेखौ लिरहोदों गावनि राजा समावनो बे लिरनाय समावनो लिरना गालांदों बियो नैखौ लिरदों नै राजबंशिफ्रा राजाजों खुनु सोमोन्दो गैया ओरै लिरदों बिसोरो राजानि बंस' होननानै क्लेम खालामनो हागौ खिन्थु बिसोर खुनु मोनसे माने गोजानैबो बिसोर राजानि बंस'जों सोमोन्दो गैया होननानै बे माने माबाया माने ओइस एन चौधुरीया लिरदों आरोखि बे माबायाव बे हरेन्द्र नारायण समाव लिरनाय लेखा बेयाव लिरदों आंसो फरायना खोन्थानो दा बेफोरखौ जों मिथिनो मोजां बे जों ओरैनो जों बुङाखै ओरैनो बेयाव लिरदों ए क्लास अफ फिसारमेन इन बेंगल आर अल्सो कल्ड राजबंशीस but they have not even the remotest tradition of their ever having anything to do with a Raja Bongso or royal family. एखे क्लियार खालामनो रोखा रोखाथार दा बेफोर जोंनि हिस्ट्रि बियो बेफोरजोंनो जोंखौ थुलुंगा होयो जों माने जोंनि हारिया जे बिराद गिदिरमोन आरो बे राजबंशीया बे राजाजों खुनु सोमोन्दो गैया बेनो परिचय होयो आरो मोनसे खोथा लिरबावदों नै बनाय बे ओइस एन चौधुरीया लिरदों बेयाव हरेन्द्र नारायण चौधुरीयानो बे लिरदों आरो बेयाव लिरबावदों बे माबायाव बे लिरदों बे 126 नम्बराव लिरदों आरोखि बेखौ बे केप्टेन लुइन बे कमिसनार डिप्युटि कमिसनार बे कुचबिहारनि केप्टेन लुइना डिप्युटि कमिसनार कुचबिहारनि बे बुंनाय बाथ्राखौ कट खालामना होदों बे दा बुंदों ओरैनो राजबंशीफोरनि माने सोमोन्दै बुंदों आरोखि ओरै लिरदों बे दा मेसेज टु इनहिबिट दा भुटान दुअर कामिं इनटु कन्टेक्ट with the immigrants from the south. Intermarriages have taken place and their descendants are the modern Kuchbiharis. माने बिसोर जानाय बे मदार्न कुचबिहारिस जायखौ होनदों आरोखि बे मदार्न कुचबिहारिसफ्रा माने बै खोलाजोंनिफ्राय सोरबा हिन्जाव फैनायजों माने भुटान दुवार्सनि हौवाजों मेसजों थारमाने गाज्रि सोमोन्दो जानानै गथ' जन्म जादों बेनिफ्रायनो बिसोर दा माने गावसोरखौ मदार्न कुचबिहारिस होननानै लायो ओरैनो लिरदों आरोखि दा बे लेखायाव बिथाङा स्पस्ट' बुंदों आरोखि दा गोबां हिस्ट्रियाव लिरलांदों राजबंशीफोरनि सोमोन्दै लिरलांदों आरो कुचबिहारनि सोमोन्दै लिरलांदों दा कुचबिहारि राजाया बिनि बंस'आ बर' फोलेर मेस फोलेर आरो कुचबिहार राजाया जे मेसफोरनि बेखौ फुरानो लिरना गालांदों आरोखि दा गथिखे जों बेखौ अनेक खोथा दङ नैबेखौ लिरबावदों बिथाङा आरोबाव बे राजबंशीफोरा जुदि गावसोरखौ माने माबानि राजानि बंस' होननानै बुंना लायोब्ला बेनिफ्राय बांसिन अधिकारा मेसफ्रासो होननानै बुंना लिरनाय दं बे लेखायावनो दं बेयावनो मेसफ्रासो अधिकार दंसिनो लिरदों आरोखि बे लेखायावनो बेयाव लिरदों दं बे राजा लिरनो थिननाय लेखायावनो बेलाय बेयाव the word has been right probably the side of the message messageफ्रानो there would be as much right and probability on the side of the message बेखौ होनदों आरोखि बर'फ्रा बांसिन राइट दं बेखौ होनदों आरोखि दा गथिखे बे कुचबिहार रायजोआ बर'फोरनि जों बेखौ लानानै जों दिनै बयबो बेखौ कमतापुर रायजो जानो नागिरदों बेखौ जोङो अप'ज खालामनांगौ जों अप'ज खालामो आरो जों बर' आफादफ्रा गासिबो ज' मोनसे स्टेन्ड लानांगौ दा नैबे जायनाखि एरिया सोसननो नागिरनाय क'क्राझार आरो चिरां बेखौ जे कमतापुराव सोसननो नागिरदों बे जोंनि गेजेराव बिराद मोनसे माने दावराव दावसि लाबोनायनि मोनसे कनस्पिरेसि बे सोलो बेयो जाहाथे जोंनि गेजेराव राजबंशी बर'जों जाहाथे नांलाय खमलाय जाहैयो बे मोनसे कनस्पिरेसि बे दा बेखौ जोङो जाहोनो नाङा जों जेरैबो बेखौ माने जोङो माबानांगोन जोंहा बिटिसि मोनखाबाय आरो बिटिसियाव क'क्राझार आरो चिराङा हाबखाबाय जेब्ला जों बे मोननै जिल्लाखौ खुनु दिन जोङो कमतापुर रायजोआव सोसननो हाया बे बाथ्रायाव जों स्टेन्ड लानांगोन आरो बयबो राजाखौ जों खावलायहरो जाहाथे बयबो जाहाथे नैबे कमतापुर रायजोनि जायनाखि बाथ्रा बेयाव जों बयबो अप'ज खालामो एकगत जायो आं बेखौ बड'लेण्ड जनायजों सोमोन्दो जानानै खावलायहरो